गोजोनथाव खौरां, गोजोनथाव खौरां। नोंथांनि गथ'खौ गुनगोनां फरायसा खालामनो सानदोंब्ला बे समाव दतमा इउएन एकाडेमिया लानानै फैदों फ्रि एडमिसन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गुनगोनां फरायसा दानायजों लोगोसे बयनिबो सुबिदानि थाखाय दतमा इउएन एकाडेमिया लानानै फैदों फ्रि एडमिसन। सोलोंथाइ बोसोर 2026-27 मायथाइनि थाखाय केजि 1निफ्राय थाखो 9सिम फ्रि एडमिसना सोलिगासिनो दं। दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव गोबां फेसिलिटिसफोर दं, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबु, उफ्रा सोलोंथाइ, इंलिस स्पकेन, गुनगोनां फोरोंगिरि, गेलेनाय आयदानि खाबु, सावगारि बादायलायनाय आरो आखाइनि हाबा आरो खननाय मोसानाय खाबुफोरबो दं। अब्लालाय नोंथाङा मानोथो गोबाव खालामबावनो? थाबैनो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय दतमा इउएन एकाडेमिनि नैबे 7002660387 जानबुं नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामदो। दतमा एकाडेमि, दतमा, क'क्राझार।